बे आंनि एलबियाव गोसो गोथारै गोजोन फुंबिलि समाव लोगोफोर दसे थानानै होलायदो लोगोफोर अननानै आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साब खालामना होदो आरो लाइक होयोबा लाइक होना होदो आरो कमेन्ट होना होदो आरोना लोगोफोर अननानै गासिबो दासो सिखारना मोखां सुखांबाय ओमफ्रायनो मोखां सुखांनानै लोगो अर जरायनानै ओंखाम संगासिनो आरोना लोगोफोरना माने ओंखाम संगासिनो फुंनि डिउटि सफैबाय जोंना ओंखाम संनायनि फाला ओंखाम संगासिनो लोगोफोर माने उफाय गैया माथो खालामनो दसे फैलायदो लोगोफोर अननानै हाथ'फ्लाखौ गारनांगौलै दे कमेन्ट होलायदो लोगोफोर अर जरायगासिनो दै कमेन्ट होलायदो लोगोफोर दे कमेन्ट होदो सोर दंफैयो साखुआलाय फैनाय साखुआ दे कमेन्ट होलायदो लोगोफोर सोर दंफैयो कमेन्ट खालामलायदो लोगोफोर सोर दंफैयो दसे थानानै होलायदो लोगोफोर माने दसे फानलु देनायदों फानलु गोरानसोलै नै दुखिया अबस्था दे लोगोफोर कमेन्ट होलायदो दसे थानानै होलायदो फानलु सायदों जासिगोन आरो फानलु माने ओंखाम ओंख्रि संगासिनो आरोना नायनो हागोन माने फानलु गोरान देनो नागिरदों ओंखायनो आरो ओंख्रि जानो नागिरदों आरोना बैनायजों आंजों जोंना फालाया सानै रानो
कमेन्ट होलायदो सोर सोर दंफैयो दसे थानानै होलायदो जासिगोन ना फालु सामब्राम गुफुर जिरगासिनो दं दे कमेन्ट खालामलाय सोर सोर दंफैयो सामब्राम गुफुरानो फिसा फिसा जाथारनो दसे सम थानानै होदो सोर दंफैयो लोगोफोर कमेन्ट खालामलायदो दे लागायसै दानाबा
बाथोन देनो नागिरबाय आरोना बेखौ दे कमेन्ट खालामलायदो दंफैयो माने बाथोन देनायदों आरोना बाथोन माने आलु देनायदों फानलु गोरान देनायदों फानलु गोरान दसे थाना होदो टिप 1 हाय दे चेनेला गोदान फैदोंबा चेनेलखौ साब खालामना होदो दसे सम थानानै होदो टप 1 टप 1 चेनेलखौ साब खालामना होदो आंबो साब खालामहरफिनगोन नोंखौ टप 1 कमेन्ट खालाम बाथोन देदोंमोन दे
जुमाव अफिसियेल रब्रा दसे थाथ' मैया सोलाबाखैलै दिनगां ब्लग गुड मर्निं ब्र' गुड मर्निं बर' दसे सम थानानै होदो टप 1 इंलिश अफ स्पेस मैया उन्दुलांसनबायमोनलै सोमावसार दानि भिडिअ नायना हरबाय फुल नायना होबाय सोमावसार एकदम उफाय गैया नै बेरेफुंजानि संनाय खावनाय सोलिलायबाय देलाय सोरदों कमेन्ट खालाम सोर दं दे कमेन्ट खालाम दसे सम थानानै होदो जुमावसार थांखो ना माखो कमेन्ट खालाम ओंखामा मोनबायानो जोंना ओंख्रि संगासिनो आरो ओंख्रि संगासिनो माने दे कमेन्ट खालाम बैनिया जों ओंख्रि एरग्राया दे कमेन्ट खालामदो सोर दंफैयो लोगोफोर सोर दं दे दसे सम थानानै होदो ओंखाम ओंख्रि संगासिनो दे कमेन्ट खालामदो लोगोफोर दे सोर फैनो हादो नोंस्रा फैनो हादों आंनि कमेन्ट होलायदो दसे थानानै होदो दे कमेन्ट होलाय सोर दंफैयो
दे सोर सोर दंफैयो कमेन्ट खालामनायदो दे लोगोफोर संगासिनो ओंखाम मोनबाय जोंनानै ओंखामा माने बेरेफुंजानि डिउटि दं नालाय ओंखायनो फुङावनो संदों ओंखाम ओंख्रि दै दालिबाय मानसि बुरजानि नालाय माने 2 टाइम जानांगौ जायो नालाय फुङाव बाथिसे आरो सानजौफुनि बाथिसे खेबसेनो 2 टाइमनि संखायो जासिगोन खोमालै जासिगोन दे थाव आलु ओमफ्राय ना मुला होदों ओंख्रियाव मिक्सार संदों मिक्सार होदों आरोना कमेन्ट खालामदो लोगोफोर कमेन्ट खालामलायदो उखुन्दैया ओंख्रि संगासिनो माने दे कमेन्ट खालामदो लोगोफोर ओंख्रि संगासिनो आरोना माने दे कमेन्ट खालामलायदो लोगोफोर माखासे माने उन्दुगासिनो आरोना मुस्रिनानै रुमाव
ले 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 दे सोदोमस्रि कमेन्ट खालामदो दे लोगोफोर कमेन्ट खालामबाय दे दसे सम थानानै दे सोर दंफैयो कमेन्ट खालामदो लोगोफोर माने दे लागावदो कमेन्ट
ओंखाम ओंख्रि संगासिनो ओंखाम मोनबाय ओंख्रि संगासिनो ओंखाम ओंख्रि संगासिनो फुं समाव आयु फुं समाव लागाव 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 ग्रं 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 होनांदोंखाय ओंख्रिया गोदौहांबाय मोनजाथारसिगोन लागावगासिनो लागावगासिनो दं नैलाय बरिया बरियानो थाजिम थाजिम बनजों संनाय ओंख्रि गोथाव जायो लागावगासिनो उखुन्दैया साबेसे नोंसोरलाय खामानिया हा सानै सानै ना साब्रै इलाय जगालि सासेया साथाम बैयावसो मावदों बर'निया दिनैसो मावनो मोनगोन एसे माबागासिनो सोरबा खामानि गैयैखाय एसे माबागासिनो होनदां खामानि गैयैखाय एसे माबागासिनो सानैफ्रावबो माबागासिनो दसे माबानि सयाबिन हारा गैयि बेदर लागावगासिनो बनजों संनाय ओंख्रि गोथाव जायो गेसजों संनाया बारा टेस्टि जाया माने बनजों संनाय नालाय टेस्टि जायो आरोना टेस्टि बनजों संनाय ओंख्रि सयाबिन हारा गैयि बेदर फान्थाव आलु मुला होदों मिक्सार होगासिनो जोंना बैनाया लागावगासिनो आरो एरख्रुबगासिनो टेस्टि जायो
बनजों संनाया गेसजों संनाया बारा टेस्टि जाया टेस्टि दे कमेन्ट होलायदो लोगोफोर सोर सोर दंफैयो अननानै लाइक होआखैबा लाइक होदो चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साब खालामना होदो लोगोफोर दे कमेन्ट होदो स्रायैनो खनसेबाबो दसे सम थानानै होदो ब्लग लांफिनलायबाय सासेबाव दे कमेन्ट खालामलायदो दे लोगोफोर दसे सम थानानै होदो लाइक होआखैबा लाइक होना होदो कमेन्ट होदो दसे सम थानानै होदो ब्लग फिनलांलायबाय सासेबाव नै अरा बरिया जोंदो आरोना औवाबो नालाय स्रो नै लोगोफोर कमेन्ट होलायदो दसे सम थादो आं थांबाथाय जानो बिराद खस्थ' जासिनो नागिरदों मावफादेरखाय गासिबो फाग्ला गैला हारसिं जासिनो ना बेना बिराद मावफादेरनो नागिरथारालै आसुरितथार मानसिफोरा रोगानांगोन गावसोरनो रोगादेरना होनांगोन जिरायबाय थायो गला सारनांबावोसो आंथ' बिराद खस्थ' मोनखायो रोगा मस्ला बानायबावनोसो माबाना प्लास्टार होबावनोसो फाग्ला बेडशिट मावफादेरो बेलेग बायदि सोरबा खाथिनानै बिथिनाथ' खाथिनो आगोल आरो एसे खाथिना दे कमेन्ट होदो लोगोफोर ओंख्रि संगासिनो बनजों टेस्टि जागोन टेस्टि लागावबाय बनजों संनाया मैया आं लाइ मुथासेयावनो 50 थाखा फाग्लासो मुथासेयावनो थाजामोन आरो गोरलैमोन आरो दफ्ला बुरि फानदोंमोन लाङो एसे माबा फान्थावखौ हाजोबखाबाय जानो रानख्रेबलांसिगोन है आलुआवबो माबालै
दे लोगोफोर कमेन्ट खालामदो दे माथो रावबो कमेन्ट खालामा सिरि सिरि थायो साखिदोलै थोनाय नङा बाला दा दुइ टाइमनि थाखाय मस्ला होदो नामा नों मस्ला होनाङालै दाख्लै बाला बै राजाया मस्ला होना दोननानै खिनोसो जादों आंहा बांद्राय होदों बेदर ना मामोनथाय औ बयलार बेदरमोन खोमालै बांद्राय मस्ला जानो हायालै आं हा मा होनदो थांसै सिरि सिरि नायलै फिल्मा सिरि सिरि नाय माबा बैसागु नङा आं
दे सोर दंफैयो कमेन्ट खालामदो लोगोफोर ओंखाम ओंख्रि संदोंमोनलै नै संखांबाय मोनखांबाय आरोना मोनखांबाय दे कमेन्ट खालामनाय लोगोफोर दसे सम थानानै होदो दे कमेन्ट होदो अननानै लाइक होआखैबा लाइक होना होदो दे दे कमेन्ट खालामनायदो लोगोफोर लाइक होआखैबा लाइक होनानै होदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साब खालामना होदो लोगोफोर स्रायनो गावनि होननानै ओंखाम ओंख्रि संखांबाय दसे गोलानलायनोसैलै बे कमेन्ट खालामलाय सोर दंफैयो लोगोफोर स्रायनो खनसे ओरैनो बिरिया बेयाव जाफैदों आंखौसो बिरि सोंनाया बबेथिं दोनदों उन्दुख्रेबजासिगोन आंजों मुसुगुर नामा उन्दुख्रेबजासिगौमोन आरोना बिरिया मलाय बिरि दानस' इरिखौ स्राय कमेन्ट होलायदो नायनानै थानाङा होख्लायदो हेलौ फुन्स दे कमेन्ट होलायदो लोगोफोर सोर दंफैयो अननानै लाइक होआखैबा लाइक होना होदो चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साब खालामना होदो लोगोफोर दसे सम थानानै होदो दे कमेन्ट होदो दसे थानानै होदो अननानै आया होननाय लोगो लोगो ब्लड फिनलांबायसो ब्लड नाङा लोगोफोर दसे समबाबो थानानै होदो स्रायनो बे गामसा आरोना आंनि लागावदो जोंना कमेन्ट दसे सम थानानै होदो लोगोफोर going over the back ब्ललांजोब्बाय मानसिफोरा 7 बाजि जानो थांगासिनो दङ एलबिखौ दोनथ'नाय जासिगोन दसेनि उनावबा ओंखायनोथ' फटाफट फैदो गासिबो फैनानै दसे मदद होफैदो आंनि एलबियाव खमब्लाब्ला खमलिबलिं जाफैदो टिं टिकि टिकि टिं टिं टिकि टिकि टिं Nolemo mana selalu mungkin dengar. Nolemo nene moresi. Nolemo.
six เดี๋ยวคอมเมนต์खालामदो लोगोफोर नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय बे आंनि इउटुब चेनेलाव फिसा फिसौ इउटुब चेनेलाव स्राय स्राय कमेन्ट होलायदो स्राय स्राय मदद होदो Taco everybody now taco everybody now taco nama दे कमेन्ट होदो लोगोफोर दसे सम थानानै होदो लदबायसो नामा ओंखाम संगासिनोमोन दे लोगोफोर कमेन्ट खालामदो दसे सम थानानै होदो लाइक होनानै स्राय स्रायनो41 44 दे कमेन्ट खालामलायदो लोगोफोर दसे सम थानानै होदो कमेन्ट होदो दे सोर दंफैयो अननानै दसे सम थानानै होदो कमेन्टबो एसे होलायदो आरोना
दे दसे सम थानानै होलायदो दे कमेन्ट होलायदो लाइक होगौमोन लाइक होना होदो दे लोगोफोर दसे थानानै होदो बारा गोबाव नांलाया दे बारा गोबाव नांलायालै दे अननानै थानानै होदो जायखिजाया खोन्थानो Eko sapunume. Oh, sir. हाँ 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 होगा हाँ हाँ होगा सर हाँ दे कमेन्ट खालामदो लोगोफोर दसे सम थानानै होदो अननानै लाइक होआखैबा लाइक होना होदो दे Poultry 43 सयथा 43 ओइनो उन्दुगासिनो उन्दुसे गोजांनाय बोथोरखाय खम्बल जोमना उन्दुगासिनो आरोखि जोङो बेलेग दिनाव बिदि उन्दुआ जोंना देन फुङावनो सिखारनांगौ ओंखाम संनांगौ ओंख्रि संनांगौ ओमफ्राय जानांगौ बडि बानायनांगौ बडि बानायनांगोनथ' बडिया रानखोलांदोसो गमया Ekon Bonski लागावबाय थादो गाव सिबना हरनांगौ सोरबा देखायगासिनो जोंसो देखायनो माथो जों उन्दुगासिनो दं गान खनलायदों बोराय बाथौनिखौ हाथाइ गिदिर लानानै बे बोराय मोखांखौ लानानै एलबि होलायदों आरोना 40 थाखा जाबाय दै नायनो थिनदोलै बिगुरसो डिउटियानो मोनबाय थायो आंहा बेरे फुंजानि मोनानि थांनांसिगोन जायालै आंना बोरै जाखोथाय घन्टा जाखाबायलै बरिया नुदों
लागावबाय लागावदों ओइ लागावबाय